जिहेतु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ सानफा एफा नागारदों आरो नागारदों। थारैनो UPPL दोलोआ जयनिं जाहैनाय मावथिफोरनि रादायखौ मावफुंनो हायाखै नामा? UPPL आव थांनाया बोसोरसेयानो जाबायमोन, किन्तु UPPL नि आदर्शआ एसेबो मोजां नङा आरो जेबो रेसपन्सिबिलिटि होआ। बिनि थाखायनो जों गोख्रों बागै UPPL निफ्राय ओंखारबोनानै BPF आवनो जों जयनिं जानानै खामानि मावनो होननानै जों ज'यैनो आवगायबोनाय जाबाय। आङो कारिगावनिफ्रायमोन। BPF दोलोनिफ्राय जयनिं जाहैनाय मावथिफोरखौ थारैनो डास्टबिनाव गारहैमारबाय नामा? प्रमद बर' दैदेननाय UPPL आव जयनिं जाहैनाय मावथिफोरा BPF आव जयनिं जाफैयो। बिनिफ्राय UPPL आव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै MP इलेक्शन समाव कम्पासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन, दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। प्रमद बर'नि खाफालाव आरो बिखायाव बिस गोनां जिबौआ सौबाय थायो, बिखौ बासायनो आं बुंबाय थायो। प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिनै जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। जायफोर UPPL आव थांदों गासैबो फैगोन। थाखा फैसा लुबैनानै फैया, BTC खौ बासायनोसो फैफिनगोन। BPF दोलोनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय UPPL हान्जायाव जयनिं जाहैनाय मावथिफोरा गोबां फैनो दंबावो होनना बुंदों BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। 19 জন UPPLৰ পৰা আমাৰ দলত যোগদান কৰিছে। কাজলগাঁও, নিশ্চিমা, 14 চিৰাং, 13 নম্বৰ চিৰাং আৰু আহিব, আৰু 40 জন আছে বুলি আমাক জনাইছে। টোটেল আৰু মুঠতে আহিব বহুত ইয়াং ল'ৰা ছোৱালীবিলাক আমাৰ লগত কাম কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়ি আহিছে। दिनै सेंग्राफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननानै BPF आव जयनिं जाफैदों। उद्देश्यआ बेनो, प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकाराव बिथांमोनहा थानो गोसो गैया आरो थानो हाया। बिथांमोनहा सरकारखौ नागारनानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ नागारनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF दलाव जगदान जाफैदों। बिसोरनो जेबो थाखा फैसा बिथांमोननो नाङा, जेबो गोहो बोलो बिथांमोननो मन्त्रि MLA जेबो नाङा। बिथांमोनहा उद्देश्य जे BTC खौ बासायनाय आरो BPF नि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा गोसो। बिनिखायनो बिथांमोनहा सहिस्सा दिनै हाग्रामा महिलारिजों गोजोन खुसि जोनोम जयेन जाफैदों। बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बरायदों। ओरैनो गासै 19 जन आरो मानगोनां खाम्फा बुरगे सारजों थांनायबो दङ आरो उनाव फैबावगोन, बहुत फैगोन। दा स्टार्टिं जाबाय बेखौ बिथांमोनहा बुंदों आरो बहुत हाजार इयुथफ्रा जयेन जागोन। बिथांमोनखौ जों बिथांमोननि खुगानिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनायखौ नुदों। आं बिथांखौ राया, सोंखारिया, गाज्रि राव दं आं बुंनो गोसो गैया। नाथाय आङो बुङो जे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ मासे बिस गोनां जिबौआ बिथांनि खर'आव आरो बिथांनि बिखायाव सौबाय थायो। दिनै जाय बिस गोनां जिबौखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आर'नाइ होनानै गाइखेर दौबाय थायो। सौबाय थाबा बिथाङा थैया होमबा? बिस गोनां जिबौखौनो बिथाङा फियो, गाइखेर होयो, आर'नाइ गानहोयो आरो बे बिस गोनां जिबौनिफ्राय सौजानायखौ बासायनो थाखायसो आं प्रमद बर' बिथांखौ बुंगासिनो दङ, नङा होमबा? बुजिखाबाय दा? बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथांखौ आंखौ रायबाय थानानै जाथिया जेबो
माबा जाया होनना बुंदों बासायजाया नङा होमबा सेकुट नङा होनना बुंदों बिथाङा थिगखौनो बुंदों बिथांखौ जेसेबां बुंब्लाबो जेबोआनो जाया मानो बिथांखौ बैथिंनि दैदेनगिरिफोरासो सालायो बिथाङा गावनि खुगाजों बुंनो नाजादों आंखौ बुंब्लाबो बोरै जानो बिथांमोनखौ बुं बिसोरखौ सोंखारि बैसोरखौ बुं होननाय जादोंब्रा प्रमद बर' सारनि बुंनाया नङा होमबा आंखौ बुंब्लाबो जाथिया जेबो लाब जाया माने बिथाङा बुंब्लाबो बैसोरखौ बुङाब्ला जायफ्रा बिथांखौ दैदेनबाय थादों बिथांमोनखौ बुङाब्ला बिथिंनिफ्राय मुक्त जानो हायाब्ला जेबो लाब जाया होननाय बायदि जादों प्रमद बर' सार बुंनाय बिनिखायनो जिहेथु रायजोआ प्रमद बर' बिथांखौ सौबाय थानाय जिबौनिफ्राय बासायनो दिनै मानो नागिरदों जोंनि बे बिटिसिआ सक्तिशालि जाथों आरो मोजाङै गभर्नमेन्ट सालायनाय बिटिसिआ बासायथों बिथांनि सौजाबाय थानायखौ नुनानै सौनो हायै जिबौ फिथिगमा सौनो हायै आर'नाइ होनानै बरायै गाइखेर होयै मानसि जों बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो नागिरदों बेनि थाखाय मानगोनां प्रमद बर' बिथांखौ अननायजोंसो जों बुंबाय थादों जे नोंथाङा सिन्था खालामनानै गभर्नमेन्टखौ सालाय बेखौनो आं बुंदों आरो गुबुन दसे नांगौ रायनांगौ गुबुन खोथा गैया थेंक इउ